गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय आरो दंफायो बिथाङाबो जोंनि आफादनिनो आर्टिफेक्सननिनोमोन बे सेंग्रायाबो दा बिथाङावहाय आं एसे सावरायनो फैदों बिथाङा दिनैसिमबो जों अनसुंथाइखौ मोनब्लाबो दिनैहाय मा जाहोननि थाखाय बिथांनि आंनि खिबु उनाव नोंथांमोना नुगासिनो दङ बिथांनि हालाद बा बिथांनि अबस्था माबायदि जाना दङ बेखौ एसे खबर लानो फैदों थ' लोगोसे बिथाङा दिनैसिमहालागै हारिनि बर'नि हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोनानै मानो थाखाय दिनैसिमबो बेटारि गारिखौ सालायनानै मावना जानो गोनां जाखो थ' दिनैनि दिनाव नोंथाङा मानो बेटारि गारि बिदिबायदि सालायनो गोनां जादों सालायनो गोनाङा बेनोदि जोङो सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखिसै नालाय बेखौनो जे सरकारा होदोंमोन होनायालाय जोङो 4 लाख बे 4 लाखजोंनो जोङो टट' गंसे बेटारि गारि बायनानै लाबाय आरो न'खरनि प्रब्लेमाव माखासेया जोब्बाय बिनि थाखाय बे बेटारि गारिजोंनो दा थाइसे थाइनै सोलिनांगौ जायो नोंथाङा बे 4 लाखखौ मोननायावहाय बेसेबां गोजोननाय दं 4 लाखखौ मोननायाव गोजोननाय दंबाबो माखासेयाव गोजोननाय गैया जाहैबाय जोंहा जे जोंना हनै जोंनि सार रन्जन दैमारि सारानो जे उदांफ्राव फैयाखैबा जों बोरै गोजोननाय मोननो जोंल'सो मोनदों बेनि जिउआवथ' गोजोननाय मोनाखैना नोंथाङा सानो नामा बे रन्जन दैमारि सारखौ थाबैनो उदां जाजानायखौ लुबैयो नामा लुबैयो उदां जानाय लुबैयो दानि सरकारनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो रन्जन दैमारि सरकारनिसिम खावलायनाया बेनोदि थाबैनो गनायनि राहाखौ लानांगौ थाबैनो उदांफ्राव फैनांगौ बेल'नो नों बायदि दा बेफोरबायदि बे गसाइगाव एरियायावहाय साबेसे मानसिया बेफोरबायदि हाजिरा बा बिदि खामानि मावना जानो गोनां जादों दङ मेरला दं खयजनसो दङ जोङो साब्रैया जों दा बेटारि गारि सालायो ओमफ्राय माखासेफ्राथ' हाजिरा मावलाबायानो दं नोंथाङा दे बे गोबां बिदिनो बर' हारिनि थाखाय गोबां जायगायावनो थाना फैबाय ओरै संकष्ट सदिया बेखिनि बाथ्राखौ जों बुंनांगोन दा बावहाय एथ'राब दिनै थाना फैनानै नोंथांनि गोसोआव बा मालाबा लाजिखांनाय फैयोना फैया फैयो एसे फैयो गहपुर बायदियाव थाहैदों जों बेयावहाय एसे खस्थ' मोनबोदों हनै न'खरसे हाबनांगौ 10 न'खर हाबनांगौ जायो ओंखाम जानो 10 न'खर सोंबासो बोथिसे मोनजायो बिदि जादों आरो बेफोरबायदिनो हजोंहाय जेनेबा रायजो राजानि सायाव नोङो मा होनना बुंहरनो लुबैयो रायजो राजानि सायावहाय गहपुरनिखौ औ जाय जोंखौ दोनदों बे जोंनि बे न'खरा मोजांमोन आरोना आं बहाय एसे गोबाव थादों आं बे न'खरावहाय माइबो गायफादों माइबो हाफादों आरो हालेवफादोंबो आरो बिसोरनि न'खराव आं बिराद मोजां मावनानै जानानै थाबोदों आरो बेफोरबायदि दावहा नांफुनाय समाव नोंनि गोसोआवहाय गोसोखांथावथाव बावनो हायै माबे मोनसे जाथायखौ नों दासिमबो गोसोखांबाय थायो जाथाया जेरैबायदि हमनानै ला नों बहाबा ओंखाम मोनजायाखै बा जेरावबा सोरनियावबा न'आव थानानै नों गोजोनै बा सोरबा सासेया नोंखौ ओंखाम जाफुनायावनो CRPफोर बा गुबुन जोंनि स्टरफोराव आर्मि पुलिस बेफोरबायदि गावनो होसोनाय बा बेखौ मालाबा गोसोआव दंफेरदों नामा माबा मोनसेफोर प्रब्लेमा बे नैबे गामियावनो आरो मानसिफोरनि एरना होनायावहाय आर्मिफोर हमना लायदों बुधबार दिन बाजारावहाय बाजार जाफुनाय समावनो आंबो मोनसे सिभिल ड्रेस थांदों बियो उनजों बे मेजरा थांनानै उनजों थांनानै प्रिसिल सुथाहैदों बे आन्दायलाबायदों आं गोसो गोसो बोरै जाखो होननानैहाय ओमफ्राय दाना हमना लाबोबाय हमना लाबोनानै बिदिनो दोनफैदों बे रायमना केम्पआवहाय दा बेफोरबायदिनो केसनि बेलायाव फैफिनो हमनायनि बेलायावहाय नोंथांनाव केसआ दिनैसिमबो जोबदोंना जोबाखै आंनाव केस गैया थानायाव हराखै बिनो हगारहरदों आंखौ आदसा रायजो राजाफ्रा ग्लोब ग्लोब फैबाय गारि बुरजा एकदम गामि ओंखारनो फैबाय खोनानो ओमफ्राय जोंनि सासे बिदा दं बेयाव मास्टार आदा सन्थुस होननाय बियो बासायफैबाय दा नों दा बै गामिनि मानसिफोर नोंखौ दि हमना लाबोबायमोन हमना लाबोनायाव दि रायजो राजाया नोंखौ बासायहैबाय नों रायजो राजानि सायाव मा बुंनो सानो रायजो राजाखौ आं मोजां मोनो आं धन्यबाद होयो रायजो राजाखौ आंखौ बासायनो थाखाय
बे रायजो राजाफ्रा जुदि नोंखौ जुदि बासायामोनबा नोंथ' बे समाव गाव जानायनि बा केसनि दिनैनि दिनाव XNDB फोरनि केसा जोबनो थाङाखै बा सोरबा सोरबाया दिनैहाय 4 लाख बा 4 लाखनि थाखाय गोबां मानसियानो आंनाव फन हरो बुंहरो दा बुंबाय थानोबो लासिं सिंबो लाजिथावथावबो 4 लाखनि बाथ्राखौ दा नोङो दा जायफुनाय केस जोबाखै बे केसखौ नोङो मा बुंनो सानो जोबनांगौ ना जोबनाङा जोबनांगौ बे केसा क्लस जाथारनांगौ एकदम जोबथारनांगौ मानो होनबा बयबो मोजां थानो लुबैना सुख सान्थियैनो बयबो बिसि फिसाय मोखां नायनानै जानो लुबैयो बिमा बिफा बेनि थाखायनो केसा एकदम जोबथारनांगौ बेनो दा आरो दा बे प्रमद बर'आ जे बुंबाय थादों NDB खौ जों दिनैहाय बिमा बिफानि न'आव बिदा फंबायनि गेजेराव गोजोनै थानो थाखाय खालामना होफैनो हाबाय दिनै बे XNDB नि गथ'फ्रा नोंबो सासे XNDB नोंथाङाबो सासे दिनै आफादनिनो बे बुंनाय बाथ्राखौ नोंथाङा बेसेबां गनायजाथाव होननानै सानो बेथ' गनायजाथाव नङा मेनखौनो नोङो बवाखैबा जोंनि गायसनगिरि रन्जन सारखौनो मख'नो हायाखैबा बोरै जों फोथायनो बे प्रमदआ जाबाय लामा थानानै बियो नांनाय मानसि बियो गादियाव थानानै जाबाय उन्दुनानै नांनाय मानसि रन्जन सारा जाबाय हाग्रानि बैसाङाव उन्दुनानै नांनाय मानसि बेखौ नों दुखु खस्थ' बेसेबां होबाय थाखो बियो गावखौल' नायनानै बोरै जानो ओंखायनो थाबै उदां खालामनांगौ रन्जन सारखौ बेनो थ' लोगोफोर बिथांनिफ्राय गोबां खोथाखौ जों मिथिबाय दा उन समावहाय आं मालाबा फैनानै सावरायफैबावगोन आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियाव दोनथ'बाय दा नोंथांखौबो आं हामबाय होननानै बुङो आंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियाव दोनथ'बाय जय बर' हारिनि